हिमंत विश्व शर्माक BTC घुमाबो निदु सकसु किमान साहस हाजरिका बरुवा शर्मा बायदिखौ दिनै जोंनि BTC आव वेलकाम होननानै रेप खालामजानो गोनां जादों। दिनै फिन खनसेबाव ब्रैथि गोरोबथा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेलो एसपी ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना थाग्रोबाय। थांनाय माखासे भिडिअफोरावहाय गोबां रायजो राजाफोरनि अननायजों आरो बिथांमोना माखासे क्लेरिफिकेशन हरदों आरो लोगोसेनो कमेन्ट्सनि गेजेरजों माखासे खोथा फोरमायहरदों। स' नै बेखौनो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय फरायथिनानै होनो आखायाव लादों आरो लोगोसेनो थांनाय बावैसो समफोराव जोङो नुदों माखासे जयन्त मल्ल बरुवा वेलकाम, पीयूष हाजरिका वेलकाम, पीयूष हाजरिका जिंदाबाद, हेमंत विश्व शर्मा जिंदाबाद, कुमार दे वेलकाम, अरूप कुमार दे जिंदाबाद। स' गोबां बेबायदिनो बीजेपीनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना खमैब्लाबो 8 जन मन्त्रि होननाय खोनादों, लोगोसेनो 25 जन विधायक माने MLA। स' खोथाया नैबेयावसो फैयो जे जों दिनैनि समावहाय एथ' गोलाव आन्दोलन खालामखांनानै जोंनि हारिनि बिर जोहोलाव बिथांमोन खस्थ' खालामबोनाय बा खस्थ' खालामनानै आरजिनाय मोनसे काउन्सिल जिहेतु स्टेटनिफ्राय गावनानै गाव खुंथाय गोहो मोनसे नागिरनानै बा आलादा रायजो नागिरनानै दिनै गोबां नखर हालाय हाफाय जानो गोनां जादों। गोबां आइजोफोर रेप खालामजानो गोनां जादों। बै समाव बयबो मिन्थिगौ जायफोर आन्दोलनाव दङमोन, आन्दोलनाव मोनदोंमोन, जोंथ' खोनाबायसो, माखासेफोरखौ जों नुवासै। थिग बेबायदिनो गोबाङानो दिनै जोंजों गैला, जोंनि गेजेराव गैला। बिथांमोना जायनाखि जिउ बावलांबाय, खायसेया BTC खौ बा मोनदोंना मोनाखै नैबेफोरनि खौरांखौबो मोनलांनो हादिया। लोगोसेनो रायजोनि दाबिनायावहाय गोलाव सम आन्दोलन खालामलांनायनि बाथ्राखौहाय गोबां दैदेनगिरिफोरनि खुगा जोङो खोनानो मोनो। सावराय मेल मिटिंफोरावहाय गोबां नैबे खोथाया बारम्बार रायखांजाबाय थायो आरो लोगोसेनो बै सेन्टिमेन्टफोरखौ रायजो राजाफोरनि सेरावहाय फोरमायबाय थानायखौ जोङो खोनानो मोनो। लोगोसेनो गोबां समफोरावनो गोबां खोथा बिर जोहोलावफोरनि रायखांजाबाय थानायखौ जोङो खोनानो मोनो। लोगोसेनो बुंनांगोन जों दिनै फिन खनसेबाव जोंनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जानानै फैयो आरो बेवहाय सोरनि नाजानायाव जाबोदोंमोन आरो सोरनि थाखाय पिस गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। स' नैबेफोरो दिनै रावबो मोनथियै गैला, मोनथिजोब्बाय। बेनिफ्राय गोरोबथाया माबायदि जाखो, मोजां ना गाज्रि, स' नैबेफोरनि बागैबो दिनैनि समावहाय सावरायनो गोनां दंबावो होननानै आं सानाखै। नाथाय बेनि गेजेरावनो गोबाङानो ओरैबायदि दङ जायनाखि दासिमबो नैबेफोर खोथाखौ सिरियासलि लायाखै आरो बुजिनो नाजायाखै दिनै एक्चुअलि मानि थाखाय जोङो बेबायदि गुबुन स्टेजाव, बेलेग स्टेजाव BSc नि उनाव BTC, BTC उनाव BTR बेफोरबायदि गोरोबथाया जाबोबाय थादों। स' बे मानि थाखाय जोंनि गेजेराव बा फार्स्ट टाइम होनजायो जोङो नर्थ इस्टआव जायनाखि मोनथाम गोरोबथा जाबोबाय। बेलाफारसेथिं गोग्गाथावना आरो बेलाफारसेथिं सानना नायोब्ला बे जोबोद दुखुनांथावना। मानोना खोनाबाय जोङो गोबां गुबुन रायजोफोरखौ, बबेबा रायजोफोरखौ जोङो नोजोर होनानै नायोब्ला बिथांमोना मोनाखैब्लाबो जोंनि बायदि खनथाम चान्स मोनाखैब्लाबो बिथांमोना खनसेयावनो जि नांगौ बेखौ मोनलांनो हादों। नाथाय जोंनिया मोनसेनि उनाव मोनसे मोनब्लाबो दिनै जोंनि गेजेरावहाय बियो थोजासे नङा होननानै जोङो बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै फिन खनसेबाव ब्रैथि गोरोबथा जानो गोनां दङ नामा होननानै आं बुंनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जों जाय दोलोजों जाय सरखारजों सुक्ति खालामनानै फैयो बिथांमोनखौनो जोङो फिन खनसे जोंनि फारसे गाग्लोबहोनो थाखाय खाबुखौ जोंनो निजेनो बिथांमोननो होयो आरो जोंनो निजेनो दिनै मा नुथाय नुगासिनो दङ। दिनै जोङो खोनानांगौमोन मा प्रमद बर' वेलकाम बा हाग्रामा महिलारि वेलकाम।
बा जोङो खोनानो मोननांगौमोन दिनैनि समाव रन्जन दैमारि सार वेलकाम बा गबिन्द सार वेलकाम बेफोरबायदि जोङो दिनैनि समाव खोनानो मोननांगौमोन। नाथाय जोङो दिनै गोबां मेल मिटिंफोरावहाय जायनि मुंखौ दिनै वेलकाम खालामनो गोनांमोन बिथांमोनासो उल्था बिथांमोनखौ मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा वेलकाम, मानगोनां जयन्त मल्ल बरुवा वेलकाम, मानगोनां पीयूष हाजरिका वेलकाम होननानै जों दिनै सोरखौहाय बरायबाय थादों। जाय स्टेटआव जोङो थानानै बिथांमोननि खुंथाय गोहोजों जोङो लोब्बा लानानै दिनै सालायजाया होननानै निजेनि एडमिनिस्ट्रेशन पावार पलिटिकल पावारखौ जोङो दिनै लुबैनानै काउन्सिल मोनसे मोननो हादोंमोन। स' बेवहायबो जोङो जुदि बिथांमोनजोंनो जों जुदि सालायजानो लुबैबाय थादोंब्ला अब्लालाय जों बिथांमोनखौ थारैनो वेलकाम होननानै जों बयबो बुंनांसिगोन। बेनि उनाव जोङो रावबो फिन खनसेबाव सोरबा बिर जोहोलाव थैदोंमोन, सोरबा मुंख्लं जादोंमोन, दिनै बर' हारिनि थाखाय मुंख्लं जादोंमोन, जिउ बावसोमदोंमोन, हाग्रा बंग्रा थानो गोनां जादोंमोन, सोरनिबा न'खराव दिनै माइरं गरसे गैया, दुखुथिया मावरिया हावरिया फावरिया जानानै दङ होननानै बेफोर खोथाखौ जों आरो फिन खनसेबाव रायखांनो गोनां गैला होननानै जों बुंनांगोन। राजखान्थिनि मोनथायखौ नांगौ होननानै दिनै खायसेया राजखान्थिनि गोहोखौ मोनखांनायनि उनावबो सालायनो रोङियाव दिनै नै बेफोरबायदि अबस्था जानो गोनां जादों। गोबाङानो साननो हागौ नों सोर, बेफोर खोथाखौ नोंहा मा अरजादों, मानो बुजायदों, जाम्बानो मा खोथा बुंदों होननानै सान। आंहा बेयाव एख' आफसोस गैया, आं रोंखायाबो, जाम्बायानो। अब्लाबो बयहाबो मोनसे जाथि हिसाबै नोंथांमोननावबो सेन्टिमेन्ट दङ, थिग बेबायदिनो आंनावबो सेन्टिमेन्ट दङ। गावनि हारिया अलखदाव गोलैनायखौ जोंबो फिल खालामनो हायो, जोंबो एसे देहा सोलेर गुदुं जाखांबोयो, थिग नोंथाङा जेरै दा बर्थमान जानानै दङ। बुंनो सानो नाथाय बुंनो हायाखै, बुंनो लुबैदोंमोन नाथाय बुंनायनि खाबु मोनाखै। थिग बेबायदिनो दिनैनि अबस्थाया जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव जानानै फैदों, नाथाय जोङो बुजिदोंब्लाबो बुजिनो नाजायाखै। दिनै जोङो मिथिसेयावबो दिनै मोनथिबायदि जानानै दङ, जेरै नैबे क्लिप्सखौ नायबा नोंथांमोना बुजिगोन। মন্ত্রী রাইজে পাতি দিয়া মন্ত্রী হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক বিটিচিত সোমাব নিদো। চাওকচোন কিমান সাহস। বিকাশ হব কাৰণে আপোনালোকে আজি নিজা খেতিৰ ধান কটা বাদ দি পেলাই হলে ইয়াতে আহি উপস্থিত হৈছে। কিহৰ কাৰণে আহিছে? নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া হাত ষ্ট্ৰং কৰিবৰ কাৰণে আৰু আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ হাত ষ্ট্ৰং কৰিবৰ বাবে। अरुप कुमार दे बिथाङा बुंदों जे माइ हानाय बोथोर दिनै खेथि बारिनि बोथोरखौ गारनानैब्लाबो मानो थाखाय बिजेपि दोलोनि मेल मिटिङावहाय ग्लोब रायजो राजाफोरा फैनानै बिजेपि दोलोखौ वेलकाम खालामफैदों, समर्थन होफैदों होननानै बिथाङा बुंदों। अब्ला दिनैनिफ्राय नोंथांमोना जान्जि खाफ्रानानै माइ हानाय, खेथि बारि खालामनाय, मावनाय दांनायखौ ज्राब दोननानै बिजेपिनि फिरफिला लानानै बिथांमोननि खिबु खारथिंबाय थाब्लासो साबसिन हामसिन जासिगोन होननानै जों बुंनांगोन दिनैनि समाव। जाय स्टेटनिफ्राय जोङो आलादा रायजो दाबि दिनै मोनाखैब्लाबो काउन्सिल मोनबोनानै एसेब्लाबो गैथारा होनब्लाबो माबा मोनसेबाबो दङ, सालायनो हानाय निजिनि आन्थाखिनिया दंमोन होननानै जों बुंनांगोन। नाथाय बेखौबो जों दिनै निजिनि गादिनि लबाव दिनै गुबुनजोंहाय गाग्लोब जागासिनो दङ। अब्लाबो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मिनिनानै बुंबावनोसो साहस दङ जे आं दङ होननानै। लाजिनांगौ नै बेफोरबायदि सासे हारि अनफावरि दैदेनगिरिफोरा दिनै जाय स्टेटनि फारसे जों आलादा रायजो दाबिबोबाय थानायजों बिथांमोनजों आखाइ लोगोसे हमफानानै दिनै बिटिसिनि जौगानायनि बाथ्रा बुंदों। अब्ला जोङो काउन्सिल लानानै लाब दङ ना जोङो स्टेटआव थाफिनबा लाब दङ? रायजो राजा नोंथांमोना एसे साननानै नायदो। मानो थाखाय जों आन्दलन खालामखो? जुदि सेन्ट्रेलाव थानाय, स्टेटआव थानाय पार्टियानो दिनै काउन्सिलावबो थाफैयोब्ला दिनै काउन्सिलनि दाबिनि थाखायनो दिनै एथ'ग्राब बुरजा जिउ बावनो गोनां जाबाय, बा
आलादा रायजो बिनो थाखाय दिनै मानो एथबां गोनो गोथो जुदि सेन्ट्रेल स्टेट काउन्सिलाव जुदि एखे रुलिं पार्टियानो दंफैयोब्ला बा जानो थांगासिनो दङब्ला मानि थाखायथ' बेले बेजे जाबाय थादों नोंथांमोना नैबेनि फारसे साननो गोनां दङ होननानै सानदोंना सानाखै जुदि सानदोंब्ला कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन जियानो हक रायजो राजा नोंथांमोना गोरों रोंखा राखा बै सुबुंफोरा जायफोरानाखि दासिमबो बुजिनो नाजायाखै बा वेलकाम होननानै हाजरिका बरुवा शर्मा बायदिखौहाय दिनै जोंनि BTC आव वेलकाम होननानै बिथांमोननि माइकआव बुंथिंनाय दामथिंनायखौ दिनै खोमा फुवारनानै खोनासंबाय थादों आरो सैज्यबो खालामनो हादों नाथाय निजेनि थै निजेनि हारिनि सोरबा फंनैसो बुंनायखौ दिनै खोनासंनो बानाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै फोरमायहर जियानो हक राजु नार्जारी मानगोनां UPPL दोरोनि सेक्रेटारि बिथाङा थारैनो बिथाङा दिनैनि समावहाय गोबाङानो बिथांनि फारसे माबायदि आल'सना खालामदों माबायदि बिथांनि फारसे साननाय हनाय दङ आरो बिथांखौ माबोरैहाय रुजुदों नैबेफोरनि फारसे रायजो राजाफोरनि फिननाय रायजो राजाफोरनि कमेन्ट्स स' नोंथांमोननो आंनि बे कमेन्ट्सखौ फरायनो थाखाय आखायाव लाबाय स' गिबियावनो दावराव देख्रेब नार्जारी आयं बिथाङा मोजां मेसेज हरदों मोजां आयं राजु